खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअआवहाय आं दिन्थिगोन जे हेयार स्पाखौ पार्लारावहाय खालामनानै माबोरैहाय हेयार स्मुथ जायो सिल्की जायो बा मोजां जायो थिग बेबायदिनो जाखिनि पार्लारावहाय खालामो बेखौ गासिखौबो खालामनो हायाबाबो न'आवहाय माबोरै खालामनानै बबे मोनसेया साबसिन जायो न'आव खालामनाया साबसिन जायो ना पार्लाराव खालामनाया प्रफेशनेलि खालामनाया मोजांसिन जायो दिनैहाय बेखौनो आङो एक्सपेरिमेन्ट खालामगोन स' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जि गोसोमथार जाबाय शुटिं खालामनानै ओमफ्राय खानायाथ' क्रिम्पिं खालामनानै जि गाज्रि जाबाय बेखायनो आं हेयार स्पा खालामहैनोसै उपाय गैया आरो भिडिअआ सिगांनो शुट लाखानायमोन आरो ओमफ्राय दाथ' बिदि खुला नङा बिराद बन्द गोजासो आरो मलफोराबो पार्लारफोराबो नोंथांमोनाथ' मिथिखायो सब बन्द गोजा दा ओमफ्राय बे भिडिअखौ सिगाङाव शुट लाखानायखाय आं सानबाय मा भिडिअखौ ओरैनो डिलिट खालामस्लायस्लाय आङो मोनसे पार्लार भार्सेस माने होम रेमेडिसजों बोरै जायो माने हेयार सिल्की जायोना जाया हेयार स्पा खालामबा माबायदि जायो बेखौ आङो दिन्थिनो थाखाय नोंथांमोननो सानबाय बेखायनो आं बानायबाय बे भिडिअखौ Udang beyok keranga Bedar kalama aku Sikiri mahulana Bilbay nagase jahaya angka Bila yang benar bauli Bila yang ajali Bila yang benar bauli Bila yang ajali ओमफ्राय पार्लारावथ' हेयार स्पा खालामबा मा फोनो आंथ' मिथिला प्रडाक्ट्सफोरखौ ओमफ्राय लावदुमा थांफानानै नेनांबाय आरो गावनियाथ' थाबनो जाबाय ओमफ्राय दा आंखौ नेनांबाय आरो ओमफ्राय स्टिमबो होदोंमोन बिथांमोना ओमफ्राय मा खालामो मिथिला जिखुनु नायनोसै खानाया माबोरैहाय जायोना Sanisiniफ्राय बुंनांगौआव खुगायाव थाफिनना गिदिंफिनो लामा गोसो बारो मेगन सेरजों आसि बिलाइयाव सम सानै सानै मानो बुंनांगौखौ बुंनो हाया आं नोंखौ खोमानायनि गिनाय सिङाव जायगा लाना थालांदो अराय जिउआव जाबाय दे बाराद्राय स्ल'म देखायबाय थानांला नै दाथ' पार्लाराव खालामनायाबो मोजाङानो जादों मानो होनोबा बिसोरो आरो बे मा होनो हेयार ड्रायारजों आरो माने स्ट्रेट खालामनानै हरनाय बायदि जाखायो नालाय ओमफ्राय बिदिनो साननैसोनि उनावनो गाज्रि जाफिनो आरो बेखायनो आङो आरो जेनेबा नै दासो आङो भिडिअखौ बानायफिनबाय आरो बिराद गोबाव जाबायमोन दाथ' आरो पार्लारफोरबो बन्द'सो नालाय बेखायनो न'आवनो बे नानिनि पार्लारावनो खालामजानोसै आरो आङो माबायदि जायोथाय नायनोसै
So दायो जोङो नैबेखौ फोनगोन आरो नोंथांमोनाथ' नुखांखाबाय आंनि भिडिअखौहाय माबोरै जाखो खानायखौ स' दायो आङो न'आवनो बे मामा आर्थ हेयार मास्कखौ अनियन हेयार मास्कखौ फोननानै नायनोसै रिभिउखौ नोंथांमोननो होगोन ओमफ्राय दायो जोङो मास्क गानना लानोसै माबा ब्लेक फांगास ना मा ओंखारदो भाइरास आरोबाव गोदान गिलुनो हस्सा गोदान भाइरास ओंखारबावो मा फालतुलै भाइरासफोरालाय ओमफ्राय आं मास्क गानबा हांखौनो लानो हाया मोनो मिथिबायना हो नानि नों हायो बेखायनोथ' मेगना आलौसोयो ये मेरा पार्सेल आ गया देग्लाय हाय नांगोना सना खेबसे आंनि भिडिअ ये फिर से पार्सल आ गया मेरा बिगो सैनिटाइज खालामनांगोन फोरा सैनिटाइजारा हट लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि बिराद मोनसे दुखुनि खोथा मा जादों मिथिबायना आंनि रिं लाइटआ इमान दाम लानाय इमान दाम माने रिं लाइटदो स्टेन्डो 10,000 मोन आरोना रिं लाइटआ गाज्रि जाना दोङो फाखाबोथारगोन आं बे रिं लाइटखौ गारनो गोसो गैया आंनि फार्स्ट एभार रिं लाइट बियो होमबाबो आरो मोनसे अर्डार खालामबावबाय आङो रिं लाइटखौ खिन्थु बियो 3,000 सामथिं खिन्थु बियो एसे मोजांसिनमोन आरो 5,000 बेसेबांबा लादोंमोन दा बेबायदि मोजांबा जागोन ना जाया ओमफ्राय बियो माने आउट अफ स्टक जाबायमोन आरो बियो बेखायनो बेखौनो लानांगौ जादों मिथिला दा मोनगोन ना मोना थै आं बेखौ गाननो हालालै बुजिथारा बिमायानो जत मालाय जाहोनो नागिरो बुkan माने जोङो खुगाया बिराद मेगनजों बिराद गरम गरम हावा थाङोना ओंखायनो माने माबाला आरो मेगना लुसै जोंनिया Brown eyes nोंनि white shirt ripped jeans गाननानै वा थांनो Brown eyes नोंनि white shirt ripped jeans गाननानै वा थांनो फागला जाबाय नोंखौ नायनानै जौलिया जाबाय नोंनि महराव फागला जाबाय नोंखौ नायनानै जौलिया हामा हामनो हाया आरोना खानाया माने हामा जाया थाबनो आंनि आरो खेबसे स्ट्रेट खालामबानो जि खानाया फ्रिजि जायो हामा जायो आरोना बोरैबा जायो बिराद फिसा फिसा आंनि खानाया बिराद फिसा माने आरो गोदो मा खालामोमोन मिथिबायना जोङो उन्दैयावहा फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावहा ना फैसा दङमोन स्ट्रेनार बायनो ओमफ्राय बैयो आइरना जि स्ट्रि होग्राया स्ट्रिदोनो खानायखौ इदि टेबोलाव होलायलायनानै इदि बोयोमोन जोङो ओमफ्राय गामसाखौ फानना लासिगोन बा टावेलखौ फानना लासिगोन ओमफ्राय टावेलखौ सिङाव होसिगोन खानायखौ इयाव होसिगोन ओमफ्राय होसिगोन बोनाया ओमफ्राय कलेजाव थांसिगोन आरो जोहोलिनो नङाबा स्ट्रेनारानो गैयामोन बे टाइमाव इयावनो खानाया बिराद हामा जाबाय माने स्ट्रेट खामाबानो मोजां नुखायामोन बोरैबा नुयोमोन माने आंनियाथ' एसेबां खानाया कार्लि नंखायामोन गोदोनिफ्रायनो खिन्थु माने एसे बोरैबा इदि दाउला खुंगुर बायसा जाना थायोमोन आरो बुजिथारा बिमायानो जत मालाय जाहोनो नागिरो आं थांगोन आं मेङाखै ओंखायनो माने माबा नांगौमोन मालाय नानिया जेबो फोना खानायाव खिन्थु बिनि खानाया इमान मोजां
जेबो फोनाबाबो माने बिराद मोजां बे मामा आर्थनि जितु प्रडाक्ट ना बिराद मोजां आरो आं पार्सनेलि बिराद इउज खालामनानै माने प्रेक्टिकेलि मिथिबाय स' नोंथांमोनखौबो आङो रिकमेन्ड खालामो बेखौ जुदि लानो गोसोबा लानो हागोन आरो आङो डेसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै दोनगोन बिराद मोजां माने खेबसे लानानै नाय ट्राइ खालामनानै खेबसे लानायावलाय माथोना दामाबो बारा नङा बिदिनो 500 600 बेसेमोनथाय नायफिननांगोन आं आयौ नानिया नायलाय अभारद्राय फोनबाय आरो दैबो होआखै माबो होआखै बिदि फोनालै भगबान मामा आर्थनि जितु अनियन हेयार मास्क दङ बेखौ आं खेबथाम इउज खालामोमोन आरो ओमफ्राय आंथ' नुहुराखै उनथिंनिखौ नानिया मालाबानो फोननानै फोजोबनानै दोनबायब्रा बथलसेखौ आयौ आंखौ नायलाय सोरबा बोराय जानाय खानाय फुरनाय बोराय बैसा नुदों ओमफ्राय नै आङो 30 मिनिटसो थानानैहाय आङो खर'खौ सुनोसै आरो स' सुनानै माबोरै जायो नायनोसै आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि स' नै नोंथांमोना नुखाबाय नै नोंथांमोना नुखादों दायो आंनाव जेबो जेथोआनो गैला आरोना खानाया बिराद मोजां जायो माने नै आं स्ट्रेट खालामाखै बाट नै एसे बिराद साइनिं जादों आरो ओमफ्राय आंना खानाया बिराद राफ जाबायमोन खानाया गावजोब्बायमोन आरो दुखुजों लकडाउनाव ओंखाम मोनजायैनि आरो ओमफ्राय आंना खानाया बिराद राफ जाबायमोन खानाया गावजोब्बायमोन आरो दुखुजों लकडाउनाव ओंखाम मोनजायैनि ओमफ्राय दिनै आं खामखौ दौबाय आरो एसे बहुत माने सिल्की जायो आरो मोजां जायो बरिया जायो जिथिं लाबाबाबो माने माबा जाया आरोना जेथो जाया स' माबायदि मोनखो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै नायनानै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय ओमफ्राय बावदोंसो आङो ओमफ्राय दिनैहाय आङो बे पार्लाराव जितु आं हेयार स्पा खालामबोबाय आरो जा नानिनि पार्लाराव जितु न'आवनो खालामबाय स' बेयावहाय आङो माखासे पइन्ट्स होनो लुगैदों आउट अफ 10 बेसे होयो आङो खोनासंदो नोंथांमोना माने आं पार्लाराव खालामनायखौ होगोन आउट अफ 10 8 मानो होनना बुंबा साननै सानथामनि उनावनो गाज्रि जाफिनो दै आंनिया मालायनिया मादैमोन मिथिया खिन्थु बे न'आव खालामनाया नानि खालामनाया बेखौ आङो आउट अफ 10 9 होगोन आरो मानो होनना बुंबा बियो बहुत मोजांसिन जायो होननानै आं सानो ओमफ्राय एख' गैला दे टाटा बाय बाय दे दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन गेमस्रि दैमारिखौ 200k साबस्क्राइबार खालामनायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय सिबिनाय गासिखौबो बावहरनाय थाबाय थेंक इउ बाय बाय